खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय। नै आङो दा थांनो नागिरदों कालि फुजा जानो जोंनि खाथिनि दाङारखुथि होननाय जायगायावहाय आरोना। बेहाय गिदिर जायो नालाय बेहाय जानो थांनो नागिरदों। ओमफ्राय एकदम थांनो गोसो गैयामोन, बिजावजालिया लेंहरगासिनो ब्रा ब्रा। उफाय गैला थांनोसै, फिसाजोआबो लेंबाय, ओमफ्राय थांसै आरोना। नायलांबाय था भिडिअखौ। लोगोफोर, होमबा मेला जाहैनोसै दाङारखुथिनि मेलायाव। नोंथांमोननो हागौमानि शेयार खालामनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थांसै, फिसाजोआ थांग्रोबाय बिमायंजों, ओमफ्राय आं हारसिं थांसै। न'आवथ' थाला मारिबाय, बेखायनो थाला मारिबाय नै थांसै दा। आं थांनो गोसो गैयामोन एकदमबारे, ओमफ्राय बिजावजालिया जोंना लेंहरबाय थाथारबाय ब्रा ब्रा ब्रानो। फिसाजोआ गारिया जायगा थोआ नामा आंखौ नोंनिखौ लादो थौदो थांसै होननानै। थ' बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। चलो। आयु थावाबो गैबावाहाय नै लोगोफोर, थावाबो एसेल'थार सौहैयो। थांग्रोनोसै होमबा लोगोफोर। बेवहाय आननाय जोंना गेब्लाब्ला थाबायबाय। थौद' थाब थांनानै फैनोसै। स्कुटि गैयाबाबो माबा लायाबा खार लांसै। गारियाव लानोसै होननाय जादोंमोन। खार गैयाना जोंनाव, बिखारि मानसि दं। थ' लोगोफोर, होमबा जों थांनोसै। नै फिसा फिसौनि गस्ला थस्ला लाला जोब्बाय, माबा माबिनो। नै उन्दैफ्रा रेडि जोब, सुइटार गाननानै मेला जाग्राफ्रा। ए नोंस्रा गारिया स्कुटि लाया, ओंखायसो आन्दायदों। आंनियाव सोनो थिनदों। थांसै नै रेडि। गंथाम साथाम। नै लोगोफोर, जों दा सफैबाय दाङारखुथि मेलायावहाय। जोङो हाबजेनबाय, नै दा सफैबाय जोङो। ओमफ्राय जोङो दामाखा खेला गेलेहैसै आरोना। खेला गेलेनो थाखाय बिराद एक्साइटेड जाजोब्बाय जोंना गथ'फ्रा, फिसा फिसौफ्रा। ओमफ्राय जोङो होमब्ला लोगोफोर थांनानै गेलेहैनोसै। मा मा मोनो नायलांबाय थादो नोंथांमोना। मात्र 10 টাকা মাত্র 10 টাকা 10 টাকা 10 টাকা 10 টাকা 10 টাকা করে কিলো করে দিতে পারেন 10 টাকা করে 20 না হলে ফাটা মুছে লাগবে মাত্র 150 টাকা হলো ফাটা মুছে নাই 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 আর এরা ভাই এরা কিন্তু না Dotma bro, ni menggaya. Dotma bro ni menggaya. Langsung pada sekarang lagan dia, dua rekan ini. Dotma bro, no, sini bro. Bahu ada deh masalah. Masalah. Pada masalah dia sudah kalau. Ia sudah tahu itu tahu misal menggaya. एक पकड़ा शिव बनाओ
ओमफ्राय नै जोंना बेवाया लाग्रा जोङो बिराद बायदिसिना गेलेनानै मोनबाय आरोना बे 10 थाखानियावहाय मैगं खादा माबा माबिनो ओमफ्राय बेवाया जोंना थाइलेण्ड मागुरजों माबाजों दाउला खासिजोंहाय मोनबाय जोङो न'आव थांनानै बिसिनाव थांनानै ज' जाहैनोसै आरोना ओमफ्राय नै फिसाजोमोनहा बेयाव गाखोहैनो ओमफ्राय दसे गाखोहोनानै जोङो थांनोसै आरोना जाग्रा मोनसे जानानै नै बिसोरो गाखोबाय फिसाजोमोनहा ज'नो ओमफ्राय जोङो माबा मोनसे जानानै न'फारसे थांनोसै आरोना जा गाखोनो लुगैखायो आंना फिसाजोआ बेखौ नुबाथाय नैबे ट्रेन ना मा होननांगौ कालसाराव थांबाय हनै गथ'फ्रा लाखियाबा ओंखारनाया हौरिसो फिसाजोखौ लायनो थांनांगौना रायजाखागोन रायालै लाबोआबा लालारै लाबोआबा बेखौनो ओरै लागासिनो लाबोग्रा होननानै बेवाइखौ नै जोंहा देन्जार बोरैबा लाबाय मागुर मासे लालायलायनाय बोरो फिसाजोआ गावासो गिदिंबाय मोजां मोनदों गाखोनानै मोजां मोनदों माबायदि मोनखो माबायदि मोनदों दे खिथादो आंनि ब्लगाव माबायदि मोनमारदों गिदों ओमफ्राय मोजांबो मोनदों ओमफ्राय नै जोङो मम' जानानै थांनोसै आरोना मम' जाबाय बिस्रा बेवाइमोनहा गुगुनि जाबाय ओमफ्राय नै फिसालाया बे बिजावजालिनि फिसालायाहाय गेलेनानै खेला गेलेनानैहाय बे केमेरा स्टेन्डआ बेखौ मोन्दों आरोना ओमफ्राय मादै आं ब्लग बानायनो ब्लग नोंनि मबाइलजोंहाय ब्लग बानायनो होननानै आंनि मबाइलखौ लानानै बे केमेरा स्टेन्डआवहाय लानानै बिराद ब्लग खालायबाय आरोना दुगायानो लाजाया खालि बेखौल' गेलेबाय थाखादोंमोन मानसिया बे केमेरा स्टेन्डखौ ओमफ्राय मोनथारबायबो आरोना बेयो ओमफ्राय जा ब्लग खालायनो होननानै आंनि मबाइलजों खालायबोबाय थाबाय बियो रावखौबो लाजिथारासै एकदम माने थाबायनायाबो गोसो होथारबाय बियो बे केमेरा स्टेन्डखौहाय लानानै ओमफ्राय जोङो न'आव थांनोसै आरोना ओमफ्राय आंना फिसाजोआ बाल्थिं लालायबावनायहाय लोगोफोर मेलायावनो बिमायाबो माखौ लाथ्र'नो जाबाय ओमफ्राय नै थांखाथारसेयावसो फिसाजोआ बे मोनसे गोदोनि रिसार्ज बायदि सुखुमोरग्रा दंना बेखौ 20 थाखानि गेलेनायावहाय खेनसे गेलेगासेयावनो बे बाल्थिंखौ मोनबाय आरोना ओमफ्राय जोङो लानानै जमा जमि थाबायबोबाय ओमफ्राय नै दुर्गाया जोंना माबा माबि खिथालागासिनो दंथारो ओमफ्राय आङो न' फारसे थांनानैहाय जों गासैबो मा मा मोनबोखो आं बेखौ नोंथांमोननो खिथागोन र' नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय थ' लोगोफोर जोङो बिजावजालि ज' थांबाथाय दाउखौ मासे नङा मासे लाबोखाथारो आरोना खेला गेलेनानै दाथ' जोङो दाउबो मोनबाय थाइलेण्ड मागुरबो मोनबाय ओमफ्राय जोङो दाहाय जानाय जायोना मायो नायनोसै आरोना न'आव सहैग्रोनोसै ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै होमबा न'आव लोगोफोर ओमफ्राय बेटारियाबो गैलाहाय लोगोफोर आंना 2%ल'थारसै आरोना ओमफ्राय आङो भिडिअ लालांनाय जानाय नंला थांनाय मानायखौ नै ओमफ्राय आङो दा न'आव सफैबाय आरोना मा मा मोनखो आं नोंथांमोननो देखायनोसै आरोना र' जोङो ज' दोनबाय भिडिअ खालायनो होननानै माबा बयहाबो फटक लानो होननानै स्टेटास दोननो होननानैहाय मोननाय गासिबो जोङो ज' दोनजोब्बाय ओमफ्राय दाहाय रानलायलायनानै लांसै आरोना जोंहा गेलेनानै मा खेला होफिननो हासिगोन जोङो गामला हरै गारियाबो खालाय गामलाखौ बे गामलाया नोंस्रा गंसे जोंहा गंसे बेखौनो होसोनानै गेलेफिननो आरो दंबावोसो ना बाल्थिं थालथिं ओमफ्राय दाउ माबायालाय नायालाय बोरो नाया बोरो नाया नै नाया ना टाइम गैलाथ' बिदि मबाइला बेटारि गैला दाउ